लोगोफोर ओंख्रि संगासिनो दा रुमावहाय दङ नै आं एसे दिन्थिनो लागोन आइटेमखौहाय तो नायलांनो हागोन आं एसे ओंख्रि बानायगासिनो आइटेमा जोंना दिनैनिया माने चिकेन आरोना तो एसे दिन्थिगोन आङो दैया माने दासिमबो रानाखैनि गोदौगासिनो चिकेन आरो आलु आरोना दाउआ लकेल नङा जाहैबाय तो बयलारसो उपाय गैया बयलारबाबो ना तो जानांसिगोन आरो माथो खालामनो मोनाबालाय दा संगासिनो एकदम ओंख्रि बेसेबां मिरामिस जानो नङाबा मिरामिस जाबाय थानो हायाना गेजेर गेजेर चिकेनबो जानांगौ आरो तो नांबावगोन एसे ड्राइ खालामगोन आरो एसे जेब जेब दोनगोन आरोना ग्रेभि खालामनोसै एसे गोथाव बुस्थु जानांगौ सानफ्रामबो आरो जानायाव मोजांखौ जानांगौ आरोना गोथाव जागोन आइटेमखौ आरो गोथाव बानायालासिनो गारखाया आङो माने तो ओंख्रि संनायाव माने मोजांखा खुलुमबाय बयनिसिमबो हेलो एवरीवन गुड इभिनिं टु ऑल वेलकाम बैक अगेन लोगोफोर फिन खेबसे मोननैसो आपडेट लानानै चेनेलाव फिन खेबसे फैफिनबावनाय जालायबाय समायाब्लाबो तो जायफोरा इन्टारेस्ट मोनो निश्चय नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा भिडिअखौ नायाब्लाबो जागोन आरोना तो बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आपडेट्सखौहाय होलांदिनि फारि फारि तो आपडेट्सआ जाहैबाय जोंहा बयबो मिथिखानाय पीएम किसान जितुनाखि पीएम किसाननि जायफोरा रां मोनोना तो गोबांफोरा जोङो एबारावहाय दानजागोन होननानै मिथिनो मोन्दों आरो बेबायदिनो गोबांफोरा मोनगोन आरो जोङो बेखौहाय मोननो थांगासिनो फेब्रुवारि ना तो जोङो जानुवारि नङाबा फेब्रुवारि बे मोननैनि बिथोरावहाय मास मोननैनि बिथोरावनो जोङो मोननायनि चान्स दं बांसिनै जोङो जानुवारियावनो मोनगोन बायदिखौ मिथिनो मोन्दों आरोना तो जोबोद मोजां खौरां जानुवारियाव मोनोब्लाथ' आरो मोजांनिनो बाथ्रा ना गोदान बोसोरबो फैनो थांगासिनो दङ दा जियानो हक नैबे समावहाय आरोबाव गुबुन मोनसे आपडेट्स लानानै फैफिनबावदों तो बे आपडेट्सआ जाहैबाय जोंहा आधार कार्ड आरो बेजों लोगोसे बेबायदिनो पान कार्ड ना तो आपडेट्सआ जोंनाव सोलिगासिनो दङ बेबायदिनो जायफ्रा दासिमबो आपडेट्सफोरखौहाय खालामनानै लायाखै तो नोंथांमोना आधार कार्डखौबो आपडेट खालामनानै लानाया मोजां तो जोङो 10 बोसोर 12 बोसोर बेबायदि जानायजों जेबो खोथा गैया तो 10 बोसोर जाहांहांबाबो जोङो खालामनो हायो आरोना तो खालामनानै लानायानो मोजां उनावहाय जोङो गोबां बेबायदिनो रांफोर होनो गोनां जागोन दा बेखायनो जोङो फ्रि समावनो आधार कार्डखौ आपडेट खालामनानै लानाया मोजां आरोना वेबसाइटआवहाय थांनानै बेजों लोगोसे जोंहा बेबायदिनो आरोबाव पान कार्ड 2.0 जोङो बेबायदि आपडेट जागोनखौ जोङो मिथिनो मोन्दों तो बेवहाय बेबायदि माखासे जोङो आरो नियम नितिफोर जोङो फैबावनाय जोङो बेवहाय नुनो मोन्दों तो जायफोरना बेबायदि मोननै मोनथाम बेबायदि पान कार्ड खायफा डुप्लिकेट बेबायदि पान कार्डफोर दङब्ला बेवहाय बेबायदिनो 10,000 बा 10,000 रां बेबायदि जुरिमाना होनांगोनबो जानो हागौ आरोना तो बेखायनो सांग्रां जा आरो दा आपडेट्स खालामाबाथ' आरो खामानि होनाय नङा बायदि ना तो गोनांथार आपडेट्स जोङो बेखौहाय थाबैनो खालामनानै लायोब्लानो जाबाय दा पान कार्डआ जाथ'वाखै जानो थांगासिनो आरोना तो बयबो मिथिखानाय जोङो बेखौ बयबो खालामनानै लायोब्लानो जाबाय आरो बेजों लोगोसे बेबायदिनो जोंहा माखासे रांफोर ना हाबनो गोनां दं जेरावनाखि एसएचजिनि दंफां फुलि माखासे गायनाय मानि फैसाफोरा दासिमबो बेबायदिनो एकाउन्टफोराव क्रेडिट जायाखैना निस्सय हाबगोन सम दङ बेबायदिनो साननैसोनि उनावहाय बा जोङो जानुवारि बेबायदि फेब्रुवारि मार्चनि गेजेरावहाय तो क्रेडिट जागोन जानांगौ एकाउन्टआवहाय तो जोङो नेनानै थायोब्लानो जाबाय बेबायदि 10,000 ना तो एकाउन्टआव हाबगोन होननानै जोङो मिथिनो मोन्दोंमोन तो रेडि जानानै था बेसेबां सैथो जोङो समा फैयोब्लासो मिथिगोन मामाया होमारगोन ना होमारा आरोना प्रतिश्रुति लाखानाय हिसाबै निस्सय होगोनखौ आसा खालामदोंना
थ' बयबो नेनानै थायोब्लानो जाबाय बेबायदिनो समजों लोगोसे बेबायदि आपडेट्सफोरखौहाय जोङो मोनलांबाय थानो हागोन। थ' लोगोफोर आङो बांद्राय गोलाव खालामबाय थाला दा आङो एसे माने दिनै ब्लग हिसाबै बे आपडेट्सखौहाय लानानै फैनाय जाबाय आरोना। बिदिब्ला लोगोफोर दिनैहाय भिडिअसखौ बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानासै बेखिनियावनो फोजोबनोसै। थ' नोंथांमोनाहाय बेबायदि गाज्रि मोननो नांलिया भिडिअस बायदिसिनाफोर लाबोनायावहाय लोगोफोर। थ' लाइक शेयार कमेन्ट खालामनो हागोन मोजां मोनदोंब्ला ना, आरो बेबायदिनो गोरोन्थिफोर नुदोंब्ला थ' अननानै निमाहा होयोब्लानो जाबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। गोजोन्थों, बाय बाय, नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन।